जों तिनर TSF नि फाइमेल खालामो जों खोनागा जे BH स्टुडेन्ट रक बरंनि स्कलारशिप इशू होई दं सो जों डाइरेक्टर बो डिसकास खायका एंड TSF जों आमनो डेफिनेटली जों सिन्स द बिगिनिंग जों फॉलो अप खाय दं ताबो जों आमनो जों तमाबो इशू जों नायनाय एंड जे मानसा TSF जों स्टुडेन्ट्स नि बागै जों अलवेज रेडी दं बरनो सपोर्ट खायगोनि जों तिनि डाइरेक्टर मालायका जों बस काने सला जों ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर मालायने दानि हमले जों बरंनि इशू खोनाका कलेज इशू ते अरनि होते इशू दङबा so जों वासका जों ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर मालायगि all the scholarship matter and हमले every year no issue so we don't want our students to suffer in this way all the time so definitely जों TSF कॉक्स खानाय जों मिनिस्टर कॉक्स खानाय and जों बरनो तमा आउटकम ते बरनि सल्युशन जों सॉल्व खालामनो जों आमनाय डाइरेक्टर मालाय मायाकलो डाइरेक्टर तामो कॉक साकाबा तामको डाइरेक्टर बबन कॉक साका जे एप्लीकेशन आइडि रगै तमाबो इशू आमो नायगनि बाट जों इशू तो जों खानाका बरनि इशू तमाबो बाट डेफिनेटली जों आमो रनाय हाइफनो चिनि नाहम मंगे प्रॉब्लम सॉल्व सो बोनो प्रॉब्लम सॉल्व जों ट्राइबल मिनिस्टर कॉक सागै जों इशू न सॉल्व